UPPL, BPF, बर' हारि खौसेजा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बयलार दानग्रा बे आदामोननो बे आंनि आबौमोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायगायानो जाया बे UPPLबो जानो हागौ बे BJPबो जानो हागौ बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि बिदिनो मोजां आसनिफोर लाबोनांगौ मोजां जादों आंबो मोजां मोनदों बेफोरबायदि नोंनि बेबायदि माने बिबुंथि होनायखौहाय दायो माने 2025 आवहाय जि माने इलेक्सन गेलेनानैहाय सरकारावहाय फैयोब्ला बिथाङा मोजां आसनि लादों बे सार राकेश ब्रह्म बिथाङा फैबाय थानाय समफ्रावहाय UPPL BJP BPF बा बेबायदि माने पार्टी बासियालासे माने आसनिफोरखौहाय होगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंहाय बुंदों नाथाय उननि समफ्रावहायसो माने देरहायोब्ला भटखौहाय माने बिथांमोना देरहायोब्ला नायफिनोना नायफिना BPFनि पार्टीखौहाय BPFआ जेनोब्ला BPFखौ नायफिनोना नायफिना सम फैबासो मिथिसिगोन आरोखि नाथाय बिथांनि बुंनाया दे माने मिलौदो जादों बेखौ जों थारैनो बिथांनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय आरो दायो लोगोफोर बेबायदि माने मोजां आसनि लायोब्लासो माने पार्टी बासियालासे पाब्लिकफोरनो माने आसनिफोरखौ होयोब्लासो बै फैबाय थानाय समफ्रावहाय गुबुन पार्टीफोरजों अपोजिशन पार्टीफोरजोंहाय बुंजानोबो गगोन आरोखि ब्लेम खालामजानोबो गगोन आरो बेबायदि माने पार्टी बासियालासे होयोब्लासो दायो लोगोफोर बिथांनि जि इन्ट्रस्ट भिडिअ'हाय होनाय जि भिडिअ' नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय नुनानैहाय माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दायो लोगोफोर ससे भिडिअ'खौहाय नोंथांमोना नायलांबावदो बिथाङा मा खोथा बुंलांबावो फैबाय थानाय समफ्रावहाय बेनिखायनो नैबे भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै हामबायसै थेंक इउ गासिबो दाउ अमा फानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा दिनै निसिमा हालामाव जोंनि आब' जोंनि आइ जायफ्रानोखि गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव जेम्स बसुमतारी MCLA बिथांखौ देरहाखांनायनि उनावबो जेबो मोननो हायाखै बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जों दिनै बेवहाय 2000निबो बारा सुबुंखौ साइकेल होनायनि सिन्था सरसाजों जों बेवहाय ना फानग्रा अमा बेदर फानग्रा आरो बयलार दानग्रा बे आदामोननो बे आंनि आबौमोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायगायानो जाया बे UPPLबो जानो हागौ बे BJPबो जानो हागौ बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर मानसिम जों रादाय होदों जे गासिबो दाउ अमा फिनांगौ बोरमा फिनांगौ गासिबो ना फिनांगौ बेबायदि रोखोमजों निसिमाखौ मोनसे जौगाखांनाय मोनसे समष्टि मोनसे जायगा बानायनायनि सिन्था सरसाजों प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जोङो धनन्जय बसुमतारी आंनि कलिग EM आंनि माने जोंनि निसिमानि इनचार्ज आरो जों बे माने हाबाफारिखौ मावनो फैदों आरोखि गासिबो न'खराव आं बेखौनो होनदों गासिबो न'खराव अमा फिसा दाउ फिसा हांसो फिसा बोरमा फिसा आरो जिहेतु जोंना बेवहाय टेक्सटाइल जिहेतु मिशन जोंहा सोलिगासिनो बे टेक्सटाइल मिशनखौ लानानै फैगौ समाव जोंनि हारियाव जि दानायखौ जिहेतु गोबां मानसियानो बावलांबाय आरो बेखौ रिभाइभ खालामफिननो बेखौहाय आरो बिराद माने मोनसे हाई टेन्डेन्सि लानानै खामानि मावनायजों जिहेतु हेन्डलुम मिशन सोलिगासिनो दङ बे हेन्डलुम मिशनखौ लोब्बा लाखिनानै बे ओनसोलाव जेसेबां जि दाग्रा जोंहा बर' आइजोफोर दं बा बेलेग गुबुन हारिनि आइजोफोर दं
गासिबनोबो जि दानो थाखाय जों खुन्दुं होनायनि बेबस्था लादों। आं मोनसे खोथाखौसो खावलायो नोंथांमोननि मिडियायाव जे निसिमानि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोर माने सरकारि जि बेनिफिट मोननांगौ गभर्नमेन्टनिफ्राय जि बेनिफिट मोननांगौ बेनिफ्राय गोजानाव दङ। आं खावलायदों बेवहाय गावनि माने जि माने राजनितिक दोलो सोरबा जुदि BPF दोलोनि मानसिफोर दङबा जेबो संखा लानो नाङा, गावनि नामखौ रेजिस्टार खालामनांगौ जे आंनोबो उमुक नांगौ, आंनो मा नांगौ, आं मा खालामनो मोजां मोनो, आं दाउ फिनो मोजां मोनो, आं अमा फिनो मोजां मोनो, आं बयलार दखान होयो, आङो अमा दखान होयो। थ' बेफोरबायदि मानसिखौ आं गासिबखौबो खावलायदों जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनांगौ आरो बे गासैबो खाबुखौ लानांगौ आरोखि। सिमा हिसाबै नङा, जों सिडली हिसाबैबो बुंनो हायो जे सिडली हिसाबै एबार गोबां माने जोङो भट मोननानै देरहालांगोन। खारन BPFआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय। 4 बोसोरनिबो बारलांबाय, प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै BPFनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों। आरो बे खोथाखौ सिडलीबासि रायजोआ बुजिबाय जे बेसेबां आरो बे जेननाय पार्टिजों थाबाय थानानै माने सरकारि आसनि माखासेनिफ्राय जों बेसेबां गोजानाव थाबावनो। गतिके आं दिनै बे फ्रिलि गासिखौबो खावलायदों, गासिबो फैनांगौ। आरो बाइ इलेक्सना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा, गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा, सिडलीनि मोनसेल' समस्थिया। गतिके जाय बिजाथिया मोजां बे बिजाथिखौ सरकारजों थाखानाय बिजाथिखौ हरनानै सरकारि गासिबो खाबुखौ लानांगौ होननानै आं निसिमानि आरो सिडली समस्थिनि जेसेबां जोंहा रायजोफोर दं बेखौ